स' दिनै क्रिसमासनि गेम गेलेगोन जों गामिनि गासैबो हायजोबदों स' दायो नायलांदो नोंसोरो माबोरै जायो जों गामिनि गेम गेलेनाया लंजामनि बिराद टाफथार नामा ini udah pulang asik korban geजेराव था मानसिया दङो बुंग्राया Hengkla Hey, ôi thì khar bol như là mấy đứa khar. बैथिं बैथिं दोङो बुइथां Sokanaban. Baru mau kamu. Oh. Karena ulah lagi. Kalau macam ni bang. Hey, karena awak ada guna lagi. Jangan bu. Şimdi öyle mi ya? Kata.
dah. Sanjaha. Oh. Wow, gol. Wow, gol. Bola दैयाव मोनहैबाय. Oh, मोनबाय. Deramai. Price. So, Mbak सानोमोन दिनैनि बे गेम गेलेनाया आं आसा खालामो गासिबो इन्जय खालामदों आरोबाव बेबायदि निउ इयारनि भिडिअफोरखौ उनाव होनोसै नायलांबाय थादो आरो